खुलुमबाय रायजो फैलायबाय गोदान मोनसे स्ट'री लानानै नोंथांमोननि गेजेराव बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो साबायखर बावहरबाय 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होनायनि थाखाय बिदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि अननायखौ होबाय था आरो आंबो बिदिनो आवगायलांबाय थानो माने नोंथांमोननि सापर्टआव एसे आंबो एनार्जि मोनो बा भिडिअफोर बानायनानै इन्टारेस्ट मोनो। दा दिनैनि स्ट'रिया जाबाय नखरसे मानसिनि बाथ्रा जायहा सासेल' फिसाजोमोन जायनि बैसोआ 8 निफ्राय 9 बोसोर बेबायदि बैसोनि सासे हिनजावसा गथ' जोबोद रागा गोसा एनि टाइम बे माने रागा जोङो माबा होनबानो रागा जोङो माबा मावनो होबा रागा जोङो फरायनो होबा रागा जोङो बिराद रागा गोसा आरो रावखौबो मानिया। नखरनि मानसिफोरा जोबोद सिन्तायाव गोलैबाय मा खालामनाया गाहाम बे सासे हिनजावसा गथ'खौ। नाथाय बे हिनजावसा गथ'आ सासे बिनि टिउसन मास्टर दंमोन बिखौ एसे मानियोमोन माबा मोनसे होनबाथाय माने एसे खोनासङोमोन बे टिउसन मास्टरनि बाथ्राखौ। बिदिनो बिमा बिफाया सानसेखालि थांनानै बे टिउसन मास्टरनि सिगाङाव खोन्थाबाय जे ओरै बाथ्रा न'आव थाबा खुब रागा जोङो बियो दसेनो रागा जोङो फिसा फिसा खोन्थायावनो रागा जोङो बुस्थुफोरखौ गारलाबायो जेबो खोनासंहोनोनो हाया बेखौ। बिदि होनो टिउसन मास्टरा बिमा बिफानि सिगाङाव होनहरबाय जे आच्छा आं सेस्था खालामना नायगोन आं मा खालामनो हागोन नायनि गाबोन आङो बेखौ माबा मोनसे खामानि मावनो होगोन बे खामानि मावनो होनायजों जुदि थिग जायोना जाया माने आं नायनो ट्राइ खालामनांगोन। बिदिनो अखानायै टिउसनाव थांबाय बे गथ'आ टिउसनाव थांनायाव बे टिउसन मास्टरा होनबाय नोङो जिखालि रागा जोङो आरो जेसांबार रागा जोङो न' उनखैजा थांनानै नोंसोरनि जि वाल दोङो बे वालाव गाजाल मोनसे मोनसे दोथाबबाय था। जुदि दिनै नोङो 10 बार रागा जोंदोंबाथाय 10टा गाजाल लानानै नोंसोरनि न' उनखैजा वालाव दोथाबना हो आरो बे खामानिखौ नोङो सानफ्रोमबो माव। बिदि होननायाव बे हिनजावसा गथ'आ बे मास्टरनि खोन्थाखौ खोनासंनानै न'आव फैबाय आरो अखानायै जेसांबार रागा जोंदो एसांबार बियो थांनानै न' उनखैजा गाजाल दोथाबनानै बेयाव दोनबाय आरो बिदिनो मास मोनसे जालांबाय गाजाल दोथाबै आरो सानसे ओरैबायदि सम फैबाय जेराव माने मोनसेबो गाजाल बे माने वालाव दोथाबनो गोनां जाहैयासै। माने ओरैबायदि सान मोनसे फैबाय सानसे फैबाय जेराव माने खनसेबो बे हिनजावसा गथ'आ रागा जोङाखै आरो बिखालि थांनानै बे टिउसन मास्टरनि सिगाङाव होनहैबाय जे दिनै आङो गंसेबो गाजाल दोआखै आरो आं दिनै खनसेबो रागाबो जोङाखै। बिदि होननायाव टिउसन मास्टरा आरो फंसे बाथ्रा होनबाय बिनो जे दिनैनिफ्राय जेसां दिन नोङो रागा जोङा एसां दिन बैनिफ्राय गाजालखौ मोनसे मोनसे गंसे माने बख'लांबाय था। बिदि होननायाव बे गथ'आ टिउसन मास्टर होननाय बायदिनो जेसां दिन माने रागा जोङाखै एसां दिन गंसे गाजालखौ दिहुनलांबाय आरो दिहुन गाजालखौ बिदिनो गोबाव समनि उनाव गाजाला गंसेबो गैयै जालांबाय आरो बे गथ'आ ओरैबायदि जालांबाय जे रागा जोंनोनो रोंला रागा मा बुस्थु बेयो माने बावलांबाय। बिदि गाजाला जेब्ला जोबलांबाय बियो आरो टिउसन मास्टरखौ थांनानै होनहैबाय जे सार गाजाला जोब्बाय आं बहनजोब्बाय। बिदि होननायाव टिउसन मास्टरा बिखौ होनबाय जोबोद मोजां बाथ्रा
नाथाय नोङो आरो मिथिनो गोनां मोनसे बाथ्रा दंबावो। गाबोन आं नोंसानाव थांगोन, नोंनो आं मोनसे बुस्थु खोन्थिगोन। बिदि होननानै अखानायै बे टिउसन मास्टारा बै हिनजावसा गथ'नि न'आव थांबाय। थांनानै हिनजावसा गथ'नाव सोंबाय जे नों गाजोल दोननाय जायगाया अबेखिनिया? बिदि होननानै बे हिनजावसा गथ'आ मास्टरखौ लाना थांबाय उनखैजा, न' उनखैजा, आरो जेराव बियो गाजोल दोदोंमोन बे जायगाखौ खोन्थिबाय। खोन्थिनायाव टिउसन मास्टारा बे हिनजावसा गथ'नाव सोंबाय जे बे दा उवालाव गाजोलाथ' मोनसेबो गैया, गाजोला गंसेबो गैया, नाथाय बे जायगायाव मा दं दा? नों माबाफोर नुनो मोनदों मोनाखै? बे हिनजावसा गथ'आ होनबाय जे गाजोल दोनायनि जि दागो जादोंमोन बै दागोआ दङ। थिग बिदिनो टिउसन मास्टारा होनबाय बिखौ आरोबाव, दा बे उवालाव जेबायदि दागो जादों, नोंदि रागा जोंनाय समाव सोरखौबा नों दुखु होयो, सोरखौबा खस्थ' होयो, सोरखौबा गोरा बाथ्रा बुङो, बै बाथ्रानि माने दागोआबो मानसिनि न'आव माने गोसोआव थालाङो। बेनिखायनो बे फिसा स्ट'रिनिफ्राय जोङो बेखौनो माने मिथियो जे रागा जोंनायनि खुन्दुआव माब्लाबा माब्लाबा जोङो जायखौनो बेखौनो जेबो गाज्रि बाथ्रा बा सोरखौबा बुयोबो, बा किसुमान माने मावनाङै खामानिखौबो मावो, जेरै माबाफोर गास्रावलाबायनाय बा माबाफोर खुबैना होनाय, बेफोरबायदि खामानिया आसलते न'खराव जिखैजोन आरो बेलेग मानसि थायो बिसोरो आसलते बिसोरनि गोसोआव थालाङो। जिबायदि बै गाजोलनि दागोआ गोमोरा, बिदिनो नों उनाव जेसेबां मोजां मानसि जाबाबो बैफोर दागोआ थालाङो। बेनिखायनो रागा जोंनाय टाइमाव मोनसेल' माने उपाय दं, दसे सम एकदम स्रि मेगन मिसिबना जना था। खोब रागा जोंना दसे सम मेगन मिसिबना जना था, जेब्ला थान्दा जागोन अब्ला माबाफोर रायलाय। कारन रागा जोंनायनि उनाव निजिया निजिखौ बावलाङो, आं मानसि ना जुनाद बे बुस्थुखौनो बावलाङो मानसिया, आरो गोसोआ एकदम उल्टां फाल्टां खामानि मावनो माने बे दिमागाव थिनहरो जे इखौ मावनि, इखौ मावनि, इखौ मावनि, इखौ गास्रावनि, इखौ माबानि, इखौ बुनि, बेफोरबायदि। गतिके जायखिजाया भिडिअखौ मोजां नुबा लाइक, शेयार, कमेन्ट्स खालाम, आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।